सल' गोबोर मोनफैबाय नै फुख्रिखौ नैबे नावआव होनांगौ माने नावआव होनोसै नै ओरै न' दं लोगो दं ओरै अभी मजा आएगा ना भिड़ो ओरैजाय दाना होनोसै ना दाना होनोसै नै लगायनो नागिरदों दाना लगायनांगौ दानायानो मजा आया और मैं ये जो मजा है लगायसिगोन माने सल' गोबोर आंबो होनोसै आरोना आंना नैबे नावआव लखबनांसिगोन सल' गोबोर नायलांबाय था भिडिअखौ मजा आया और मैं ये जो मजा है दानाखौ दाहाय थांनोसै जोङो दाना होखांबाय आरोना दा थांनोसै जोङो बैनि लोगोआ आथिं दं आरो आथिं दं दा थांसै आरोना फुख्रियाव होखांबाय जों दाना ओरैबो दं बे लोगोआ स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट टाइमाव भिडिअ